रन्जन दैमारियाबो गगोन नायबाय थाल' नोंसोर। जोंनि बर'नि सासेल' नायल' जाल' जों बर' हारिखौ सिगांनिफ्रायनो गुबुन हारिनिफ्राय प्रटेक्सन होबोनाय नङा होमबा रायजोफोर। सिगां समनिफ्रायनो बर'नि जौगानायनि थाखाय जोंनो बर' हारिफोरखौ मदद होबोबाय थादों। दिनै जेलाव दं बियो। बेखौ बख'नो थाखाय सिगांनिफ्रायनो जोंनि बर'नि दैदेनगिरिफोर इउ पि पि एलआनो होन, बि पि एफआनो होन, एपआनो होन, बनसआनो होन, जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा सिगांनिफ्रायनो नाजाबोगासिनो दं। नाथाय बेफोर नाजाबोनायावबो दिनैसिमबो जेलनिफ्राय उदां जानो हायाखै नङा होमबा रायजोफोर। थ' रायजोफोर नैबे भिडिअखौ सिगांग्रो नायग्रो। जोंनि दानि गोदान बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारआ मा बुंखो रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनायनि फारसे नायनानै नोंसोर मोजां मोनब्ला कमेन्ट हर आरो शेयार खालाम। गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो रायजोफोरा जेसे हायो भिडिअखौ नायलांगोन रायजोफोर नोंसोर। गासिखौ रन्जन दैमारियाबो गगोन नायबाय थाल' नोंसोर। टाइम थारिख आं होनो हायालै जायखिजाया रायलायबाय। आरो नोंसोर मा सानदों बिनि डाबलखौनो मावगोन आङो नायबाय था। फासि अर्डार जानाय सार आंनिफ्राय फासि अर्डार रायजोफोरा भिडिअखौ नुबाय नङा होमबा। गुबुननि चेनेलफोरावबो नुखाबाय जानो हागौ, होमब्लाबो नोंसोर नायनायनि थाखाय साबायखर थाबाय रायजोफ्रा। आरो गोदानबा सिगांबो साबस्क्राइब खालामना होदो। थ' रायजोफोर सिगां समनिफ्रायनो जोंनि दैदेनगिरिफोरा नाजाबोगासिनो दंमोन दि रन्जन दैमारि सारआ जेलनिफ्राय माब्ला उदां जायो नङा होमबा। दाखालि बावैसो सिगां जोंनि हाग्रामा महिलारि सारआ माखासे NIA केसाव थानाय फासि नांनो गोनां NLFI सोद्रोमाफोरखौ उदां खालामदोंमोन। एबार बावबो हाग्रामा महिलारि सारआ खोथा होदोंदि जेलाव थानांनाय रन्जन दैमारि सार आरो बै NLFI सोद्रोमाफोरखौ जेरैखि जाया बहनथारगोन नङा होमबा। थ' रायजोफोर सारआ बुंदों बेयो सानसेजों जानाय खामानि नङा, जोंनो एसे टाइम हो, जायनि गेजेरजों जों बर' हारिफोरा हेफाजाब होनांगोन आरो टाइम होनांगोन। नांला बंसा बुंबानो जाया जों रायजोफोर, टाइमखौ एसे होनांगोन। माखासे क्राइटेरिया थायो, माखासे नेमखान्थिफोर थायो। दिनैनो खोथा होदों, दिनैनो बे खामानिया जागोन बे नङा रायजोफोर। जों टाइम होनांगोन, टाइमनि गेजेरजोंसो नायनांगोन, समाय होनांगोन जों। बिनि उनाव जों उननि खोथाखौ उनाव सावरायगोन रायजोफोर। सिगांग्रो सारमोनखौ खामानिखौ मावनो होग्रो, बिनि उनाव जों उदां जायोब्ला सावरायगोन रायजोफोर। आरो रन्जन दैमारिया उदां जाखांनायनि उनाव मा फोरमायो जों बेखौबो नायनांगोन रायजोफोर। थ' दानि सरकारखौ जों हेफाजाब होनांगोन जाहाथे बै जेलाव थानाय रन्जन दैमारि सार आरो NLFनि सोद्रोमाफोरा थाबै उदां जानानै जोंनि बे BTC एरियायाव फैफिननो हायो। थ' रायजोफोर जेसे हायो शेयार खालाम आरो सापर्ट खालाम, जाहाथे थाबैनो उदां जानानै जोंनि बे बर' गामियाव सारमोनाबो उदां महरै मोनफैफिनो। थ' रायजोफोर शेयार खालामना हो आरो गोदानबा साबस्क्राइब खालामदो।